गिरि नेहाथारि बिथांमोननिसिम सिबिनाय होबाय आरो बेवहाय नुजाथिफैनो हानाय बयनिख्रुइबो बैसोगोरा आदै हरिहर ब्रह्मनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो होबाय आरो बेवहाय नुजाथिफैबावनो हानाय जोंनि गोबां नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार महर मोनहोनाय बैसागु खुंफुं आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो सिगां समफोरनि बारग'लांनायफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि सिबिनायखौ होबाय आरो बेवहाय हिन्जाव माहारिफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बैसोगोरा लोगोसे सिख्लासाफोर बैसोगोराफोरनिसिम आंनि सिबिनाय उन्दै सिख्लासाफोरनिसिम आंनि अननायखौ आङो होबाय। खेबसेबाव बयनोबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ होनानै दिनैनि बे स्निथि बैसागु खुंफुं आफादनि समाज सिबियारिफोर मुंख्लं जालांनाय बा सोरगोआरि जालांनाय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय एसे सिगाङाव आलारि बाथि लगायनायजों गुग्रुबै खुलुमनायनि गेजेरजों आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव सिबिनाय खुलुमनाय आङो होबाय। बैसोरखौ आं बेनिखायनो सिबियो खुलुमो दिनैनि नैबे समाव सिगांनि समाव सिबियारिफोर नङामोनब्ला जों दिनै जेराव गसंनानै दङ बे गसंनायनि बिथाखौ जों मोननाय नङामोन। जों थिग बेबादिनो दिनैनि बे जौसाङाव बे फोथाराव जोङो जयै जमा जानानै जोंनि गोसो गोरबोनि खोथाफोरखौ जयै रायलायनो थाखाय जोंनि समाजनि जि थाखि समाजनि जि नेमखान्थि समाजनि बेबस्था बेबस्थाफोरखौ सिगां आथालनि मावथिफोर नङामोनबा जोङो हयथ' बेबायदि सिरिबाङै समाज सालायनायनि गेजेरजों समाज खुंनायनि गेजेरजों जों दिनैनि बे बुहुमाव जोङो गसंथानो हानाय नङामोन आरो जोंनि जि खुंनायनि आसार खान्थिफोर बैफोरखौबो जोङो मोननो हानाय नङामोन। बेनिखायनो आं बैसोरखौ खुलुमो जोंखौ जाय बिथायाव थानानै समाज सिबिनो थाखाय गावखौ गोजौ थाखोसिम बे बुहुमाव जिउ खांनायनि गेजेरजों थांना थानो थाखाय जाय राहाखौ जोंनो होलांबाय बै होलांनायनि थाखाय बिथांमोनफोरनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव खुलुमो आरो खुलुमनायजों जों फैगौ समफोराव बिथांमोनफोरखौ जों सिबिलांबाय थानो नांगोन आरो सिबिलांनायनि गेजेरजों जोंनि जाय समाज बेबस्था दङ समाजनि जाय खान्थिफोर दङ जाय फोरबोफोर दङ बै फोरबोफोरखौ खुंनायनि गेजेरजों जोंनि सिगांनि समाजनि मावथि जोंखौ जाय दैदेनलांबाय बै दैदेनलांनायफोरखौ जोङो गोसोखांबाय थानांगोन सिबिलांबाय थानांगोन अब्लासो फैगौ समफोराव जोंनि जाय लामाजों जोङो समाजखौ लांनायनि गेजेरजों गोजौ थाखोसिम दावगालांनो नागिरदों बैसिम जोङो दावगालांनो थाखाय राहाखौ मोनगोन। आरो बेनिखायनो आं नैबेखौ बुंबावगोन जोङो नैबे समाव जोंनि समाज बेबस्थाखौ लाबोनायनि सिगांनिफ्राय जाय गामियाव खुंफैजेनदोंमोन जायफ्रा गामिखौ गायसनफैजेनदोंमोन लावसोम खावसोम मावसोम बिथांमोनजों लोगोसे जायफोर नैबे समाव जोंजों समाजनि गेजेराव थाफानानै बैसोरखौ गोसोखांनो थाखाय जोंनो जायफोर आगुनि रुंसारिफोरा जोंखौ जि राहा फोरोंलांबाय बे राहा फोरोंलांनायनि थाखाय आं बैसोरखौ दिनै आरोबाव गोसोखाङो आरो बैसोर नङामोनब्ला जों दिनै समाज दानायनि गेजेरजों बेबायदि मिरु आफाद दानायनि गेजेरजों जों फोसाबनानै हयथ' समाजनि गेजेराव थांनानै थानायनि जि खाबु बे खाबुखौ मोननाय नङामोन आरो बे खाबुआनो दिनैनि नैबे समाव जों जाय जायगायाव थांनानै दङ बे थांनानै थानायनि सोदोमस्रिया दिनैनि बे फोरबो फालिनायनि गेजेरजों बेरखांदों। आरोबाव बेरखांहोनो थाखाय जों ओरैखौ साननो नांगोन जे गोदोनिफ्राय जोङो माबा मोनसे फोरबो फैयोमोनब्ला ज' मिरु आफादनि गेजेरजोंनो मोनसे संग थानायनि गेजेरजोंनो जोङो सिबियोमोन रंजायोमोन समाजनि खान्थिखौ जोङो फालिनायनि गेजेरजों समाजखौ गोजौ थाखोजों लांनो थाखाय जोङो खुंनायनि जे नेमखान्थि बे नेमखान्थिखौ जोङो फालियोमोन। बेनिखायनो दाबो ओरैबायदि साननो नांगौ जे
हारि राव धोरोम बेखौ फाराग लाखियाबालासिनो धोरोमा गुबुन गुबुन थानो हागौ, नाथाय हारिनि जाय फोरबोफोर दङ गेदेर गेदेर जेरै मागो, बैसागो, खाथि गासा, खेराइ फोरबो, बेखौ जों जयै फालिनो हायो नामा? जाय जाय गेदेर फोरबोफोर बेखौ जुदि जों हायो होनब्लासो जोंनि सोदोमस्रिखौ जोङो मान होनाय जागोन। आरो बै मानखौ लाखिलांनो नांगौ जायोब्ला दिनैनि बे समाव मोनफ्रोमबो संगफोरखौ लानानै बे मिरु आफादा थि खालामलांबाय थानो नांगोन। आरो बयबो गोजौआव थानानै दिनैनि समाज सिबियारिफोरखौ जायखौ जों गोसोखांबाय बिसोरो बयबो जोंखौ नाहरबाय थादों। आरो बै नाहरनायखौ जोङो मान होनानै इयुन समफोराव बेबायदिनो समाजनि जाय मावथिफोर दङ बे मावथिफोरखौ समाज सिबियारिफोरखौ गोसोखांनो नांगोन। थिग बे समाव आङो आरोबाव जोङो बे फोथारसिम गसंफैनानै जोंखौ ज' जानानै खाबु खालामनानै होनायनि थाखाय मोनफ्रोमबो संघनि आफादगिरि नेहाथारि, सेन्ट्रेलनि बा मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो समाज सिबियारि बैसोरखौ अरायबो गोसोखांनाय आङो थागोन। बेजों लोगोसेनो नैबे दिनैनि जोबथिनि समाव आङो बैसोरखौ गोसोखांबावगोन जाय जोंनो बे खाबुखौ होलांबाय। दिनैनि बे आलारि बाथिखौ फोजोंनायनि गेजेरजों, बिबार बावनायनि गेजेरजों जोङो बैसोरखौ जाय समाज सिबियारि सिबियारिफोर जालांबाय बिथांमोनखौ आरोबाव फिन अरायबो गोसोखांनाय लाखिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बेखिनियावनो जोंनि आफादनिफ्राय मोनसे खावलायदों, जों दहाय जि सिबिबाय